गाइस खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआवहाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय जानो हागौ नोंथांमोनाबो मोजां दं आंबो मोजां दं लोगोफोर ओमफ्राय श्री श्री लक्ष्मी फुजायाव आं थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना लोगोफोर न'आव फुजा होखांबाय ओमफ्राय न'नि फुजाया कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्राय फुजिखांबाय सिबिखांबाय ओमफ्राय आङो दा गामियाव मन्दिर दं जोंहा ओमफ्राय रायजोयैनो खुलुमो आरोना सिबियो ओमफ्राय मुथिया सफैखाबायनो ओमफ्राय लाबोखाबाय ओमफ्राय दा बरायनानै मुथिखौ सोसिगोन आरोना लोगोफोर बिदिबा नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासे आरोना आं एकदमबारे नैबेयावहायसो आं पसारखौ लानानै फैबाय आरोना लोगोजों आंजों A few moments later. Lhwki लायनो थांबाय नै बार Lhwki लायनोसै आरो Lhwki मुथि आ मानो फैजोब बिदिया फैजोब द' आये खोमसिया नुबाय माथो Joy ma Lhwki Divini! Joy ma Lhwki Divini! Joy ma Lhwki Divini! I mau shirwa punya sedang ba, kabel punya hasilkan, bini nama mawa juga kena sedang ba,
फैनो हागोन Này con làm con tôi phải con sang con tôi phải. Bayraksiana. Daisan silagre ne amrai. Ebar mukangko kyobai arena. Ai lekini mukangko kyobai. Ebar bibar kan hobai. Kiki sadam lagi nih sadam. Ebar baik. Ingat apa Korea? Musikau जोङो सोखांबाय आरोना मन्दिराव ओमफ्राय नै बाहेराव जोङो एबार प्रसाद आरि होसिगोन आरोना मेरलाथार नै प्रसाद होफैग्राफ्रा सेलफि लागासिनो दं मानसिफ्रा मुथि सोखांनानै जिरायना दंजोबो आरोना बयबो सेलफि लागासिनो ओमफ्राय नै फट' खेबग्रायानो ओमफ्राय र' नोंसोर फसना फैना दाथांदे खेबसेनो मोनायावनो जेखौ सौगोन ओरैबाथाय ओमफ्राय माबागोन नालाय अ नैबेथिंबो खेबगासिनो दङ ओमफ्राय दा बे फुजाजोंनो लोगोसे थांफागोन बावग्राफ्रा मेरला मानसि दंबावो आरोना नै लाइन जिरायनानै दं आरोना नेलायलायबाय आरोना Mama,